खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसेर बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जा बे इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ गोबां सुबुंफोरानो मोजां मोनदों थिग बेबायदिनो सासे खौरांगिरि जाय खौरांगिरियाबो बे समाव इउपिपिएलनि जे जथाय खामानि मावनायखौ जौगाथायनि थाखाय खामानि मावनायखौ गोजोनखौ मोनदांनानै बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जोगदान जादों बे समाव धनन्जय नाथ जाय बिथाङा क'क्राझार प्रेस क्लाबनि मोनसे समनि गाहाय नेहाथारि महरै बिबान लाबोदोंमोन आरो नाथ जोगी सन्मिलननि सासे मोनसे समनि गाहाय नेहाथारि महरै बिबान लाबोनाय सासे गोख्रों दैदेनगिरि आरो आथिखालनि टाइम 8नि बा टाइम 8 खौरां बिजोंनि सासे गागि खौरांगिरि बिथां धनन्जय नाथ बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जोगदान जाबाय मैयानि सानाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि नुजाथिनाय आरो लरेन्स इस्लारि आरो मावफुं सोद्रोमा वेलसन हासदानि नुजाथिनायाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि जे नबथि थामहिनबा चन्द्रपारायाव बिथाङा जोगदान जानायखौ नुनो मोनदों बे समाव साफानि उनाव साफा थामहिनबा बे समाव खौरांगिरि बिथाङाबो बारग' दैदेनगिरि बिथाङाबो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जोगदान जाबाय साफानि उनाव साफा इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जे गोख्रों खामानि मावनाय बिटिआरआव गोजोन लाबोनाय आरो बिटिआर ओनसोलनि जौगाथायनि थाखाय प्रमद बर'आ मेंनाय गैया आरो जिरायनाय गैयै खामानि मावनायखौ मोनदांनानै बे समाव मोनसे समनि क'क्राझार प्रेस क्लाबनि गाहाय नेहाथारि महरै बिबान लाबोनाय बिथां धनन्जय नाथ बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जोगदान जाबाय प्रमद बर'नि नुजाथिनायाव मैया जोगदान जानायखौ बे समाव नुनो मोनदों। मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।